ओंखाम मोनाखै आब'? मोनथ'वाखै र' मोनसिगोन। माथो ओंख्रि संनो नागिरदों आब'? ओंख्रियानोथ' जेबो गैया, ना गोरान एसे दङ, बेखौनो बाथोन देनोसै आङो। दे जेबो गैयाबालाय माथो खालायबावनो, सेनावबो ना नांथाराखै। होनबा ओंखाम मोनबा आंखौ लिंबानो जाबाय, मार गोसोआव फैखादों। दे। ओइ आब', मा जालायखो? गाबोनो माथो लोखि फुजानोलै? हे नंगौ? आयु फात्ताखौनो मोनाखैमोन आङो। आंबो मोनथियाखैमोन, लुदुनि आब'आसो दानि खिन्थाबाय। दाथ' गाबोनो थोगि एसे होनांगौमोन, माथो फैसाबो थाइसेबो गैया, माजों होगोन दा? बोसोरफ्रोमबो होबाय थायो, एबारसो होनो मोननाय नङा। औलै बुद फुवासे नङा दे, आधा फुवानि दामबो गैया होमबा? गैयालै, थाबाथ' आङो होगौमोन, एसेबाबो थोगि होगौमोन आङो। एसेबां बोसोरफ्रोमबो होबाय थानो मोनोमोन, एबारसो होनो मोननाय नङाला, दुखु मोनसोबाय आङो। औलै मालाय मानसिफोरा फुजा होजोबगोन खोना लोखि फुजायाव, जोंहाल'सो होनो मोननाय नङा। उफाय गैया, माथो खालायबावनो, फैसाबो थाइसेबो गैया। सेन नायनो थांसैलै, एसेसो नांबायबायनोबो हानाय, मानोबा नायानो नांथाराखै। ओइ आब'मोन, नोंसोर सारि मोनाखै नामा? आङो सेन नायनो थांसैलै। दे थां, एसेबां फुङावनो थाङो आरो, एसे गोबाव थांबाबो जेबो नङा दे। जेबो नङा, नोंसोरो सिखारथ'वा, दसे उन्दुबावनि र'। दे होनबा उन्दु, आंहा थांसै सेन नायनो। दे। फुवासेसो नांबाबो जागौमोनलै, नायानो माथो नांथारला। आजिखालि नाफोराबो खम जालांबायलै। ओंलै, बे मानसिफोरा हमै जाबाय थायो, अबाव थाबाय थानो। आंनि सेनाव दे एसेबां गिदिर ना नांना थागोन होननानै सानथाराखैमोन। फाननो लांनांगोन खोमा र' बेखौ। ओरैनोबाबो दिनै लोखि फुजानो मालाय। नाखौ फाननानै बुद उनु लाबोनांसिगोन, नङाबाथ' दिनै थोगिखौनो होनो मोननाय नङा, फैसा गैयाना थाइसेबो। बे नाखौनो फाननानै लाबोनांसिगोन आरो। दाबा बिक्रि थांगोन ना थाङा? मा नाबा बियो? गोरिना रखम इसिबां गिदिर। आब'मोनाथ' नुबा बेसेबा रंजाखागोन। सिखारबायना सिखाराखैबा बिसोरो बादुलिफोरा? थांनानै बिसिनियावनो खोन्थेनि र' सानैनिबो। उन्दुनो ओंखारनाया रागा लागोन बियो नाखौ नुबा। बा टिल्लु, मा नालै बियो एसेबां गिदिर? मोनथिया आदै, मा नाबा आंबो सिनाया, गोरिना रखम। खल नासो नामायोलै, आंबो मोजाङै सिनाय हायालै। सेनाव नांदों नामा टिल्लु? औ आदै, सेनाव नांदों। ओमफ्राय नाखौलाय माथो खालायनो सानदों, जागोन ना फानगोन? सोरबा बायबा फानगौमोन। नंगौ, हर होमबा आंनो बायनि। बायगोन नोङो? बेसे नांगौ? मिलायनानै हरदो। बेसेबांसो जागोनथाय नाया? आधा किल'सो जागोन दे, 100 हरनोसै दे आङो। दे जागोन दे। नो होनबा फैसाया टिल्लु। हर, नाखौ हमनाय आदै। दे होनबा थांसै आङो। दे। 100 मोनबाय, आंहालाय मिथाइबो मोनजासिगोन। नै फैसाया। आयु 100 मानि होदों नोंनो? ना मासेयावनो? आयु नाया गिदिरथारमोन, आधा किल'सो जागौमोन। बारगौमोनसो खोना फैसानि। मा नामोन एसेबां गिदिर? मोनथिया, माबा गोरिना रखम। दे जियानो जाया मानो, लोखि फुजायाव थोगि होनो भाग्य दङ दे। औ नंमारगौबो बास्सा मोस्रोम, नङाबाथ' ओरैनोबा नायानो नाङा न', दिनैसो नांदों। आरो आदैयाबो बायना लांबाय। टिल्लु, थां होनबा नोङो सकआव थां, बुद एसे ओमफ्राय थालिर आखासे मोनबा लाबो। दानो थांनांगौ होनबा? दानो थां, बुदखौ सोमना दोननांगोन ना, नङाबा रुइनाय नङा। माला होगोन फुजाखौ? दा फुङाव ना बेलासे? बेलासे होगोन दे, बेलासे होबाबो जागोन खोना। लोखि फुजाखौ बेलासियानो होबायसि। नंगौ खोना। थांसै होनबा आङो। आब', माबा मेथाइबो लाबोगोन दे। लाबो, माबाखौ लाबो, बन बिस्कुट नङाबा बै कुकिसखौ लाबो। ओमफ्राय आलुबो लाबो सेरसे। दे होमबा। नै ना फिसा मानैसो दङ, बोथिसे जागोन दे। सायना दोन, दिनै जायाबाबो गाबोनो जागोन। जागोन दे, आं सायना दोनगोन। खुलुमनो जाबाय र', बिसोर सानैखौ लिंहरनि। दिनै दख'नाबो गानासैलै आङो। मोस्रोम, टिल्लु, फैदो, खुलुमनो जाबाय। ओइ, मा खालामबाय थादों? खोनायाखै नामा? फै। खुलुमनो जाबाय? जाबायथ' र'। भाग्य मोजां मार दे, दिनै फुजा होनो मोनमारबाय।
औ नंगौथ' आरो। दे जाबायबा फैदो खुलुमनिसै। जाबाय दे नै माबा गस्ला गानस्लायदोंमोन आङो। अ दे फै।